दे होनबा मादै थांसै आङो। ओंखाम जालांला होनबा दिनै ओंखाम जालां। दे होमबालाय ओंखाम जालांनांगौबालाय जालांनोसै। मा ओंख्रि मादै? ओंख्रिया अनलासोमोनहाय। दावदै दैनै दङ बेखौनो एवना होनोसै आं नोंनो। ओमफ्राय ना गोरान एसे दङ बेखौ बाथोन देना होनोसै। दे जायो दे बिदिबाबो। आंलाय ओंखाम जालायला सानदोंमोन नाथाय आरो जालांनांगौबालाय जालांथारनोसै आरो। जालांथारदो आरो ओरैनोबाबो ओंखामखौ दिनै एसे बुरजा संखादोंमोन आङो। आंलाय नोंसोरनो खरसा जानो फैसा गैया होननानै एसे फैसासो होनो फैदोंमोन मादै। नांलायला खोमा दे। मानो नाङा मादै? नोंनो नाङाबाबो गांजेमा गोसोम रानिनो नांगौ खोमा। अबेसे दख'ना नांगौ होननानै गाख्रबगासिनोमोन आं सिगाङाव। आं आरो बायना होनोनो हायाखै। दख'ना नांगौ? होमबालाय आं होगोन दे। फैसाखौनो 3000 होलांसै ओमफ्राय गावगाया बायना लाथोंसै। 3000? 3000 माने नांलाया दे। दे माथो आरो लाथोंसै दे। एसे मोजांखौनो बायना लाथोंसै दख'ना मोजां गैयाबालाय। गैया गैनायालाय खम दामिनि गोजासो। बैलाय गांजेमा गोसोम रानि, गांजेमा गोसोम रानि। गांजेमा गोसोम रानि फैलाय जों। मायोमोन? नै रामुसिं आदाया नोंनो 3000 फैसा होयोनो दख'ना बायनो। मा? 3000 फैसा? नांलाया दे आंनोलाय मानो नांगौ? नोंनो माथो दख'ना नांगौनो आइ? नोंलाय माथो आंनाव बिबाय दङमोन गांसे दख'ना नांगौमोनलै होननानै। आंलाय मालाथो बिबाय थाखो दे आयै, आं बुंदोंमोनल'सो आंनोबो दख'ना गांसे नांगौ जादों र', आंनोबो दख'ना नांगौमोन बिदिल'सो बुंदों। नोंनोथ' आङो ब्रा ब्रा बिबाय थायाखैमोन ना। थेवब्लाबोथ' दख'नानि गोनांथि जादोंना जारौ। दे दख'नानि गोनांथि जादों आंखौ बुंनांगौ, आंनियाव बिनांगौ, आं होगोन ना नोंनो। नांलाया दे आंनो आदा, दंखायो आंनाव दख'ना। जारौ माखौथ' लाजिदों आंखौनो। नांलायालै आदा आंनो, फैसानि गोनांथि जाथ'वाखै। हा लादो आदाया अननानै होदों जाम्बिलाय। जारौला माखौथ' लाजिदों, बिदा साननानै लादोब्रा। नांलायामोनलै आंनो आदा। हा लानो हाया नामा? एसेबां अननानै होदों, दख'ना मोजां गांसे बायना ला होननानै होदों जाम्बिला। अननानै होनायफोरखौ लानांगौ जाम्बिलाय। ला जारौ जेबो नङा दे, बिदा साननानै ला होनदोंना आङो। बाल मानसिया नाङान्दाबो ब्रा ब्रा जासिबाय थानायखौ लाबाय आरो। मा मोनखांबाय थायोबा बाल जोंनाव फैबाय थायो। बिनि फैसा थाखा जेबो गोसो जाया आं लानो। बे आइयाबो खोब मोजां मोनसोयो रामुसिंखौ, आं आरो एसेबो सैया। जारौ दख'ना मोजां गांसे बायना लादे। नायनोसै, ओमफ्राय थांनोसैबा नोङो? दे होमबा थांदो। मादैया माथो आंखौ ओंखामसो जालांनो होबाय, ओंखामखौ जालांथारनोसै दे। बे आइयाबो खोब थाइसे थाइनै मोनजानायखाय बिराद मोजां मोनो आरो। माखौबा एसेबां गोमोन। दे होमबालाय आयै नोङो संहैथां, आङो खर'खौ एसे बोरैबा मोनदों, उन्दुनोसै आं। लासैनो हाबा हरनोबो जासिगोन दे आरोना रानिखौ। औ सोरबाफोर मोजां न'खरनि मानसि नायनो फैबाथाय हरसिगोन आंबो। माथो खालामबावनो आरो, लाखिबाय थानाबो लाब गैया। जानो होनबाबो जानो मोना, नांगौ होनबाबो लानो मोना। बेनिसाय हाबाखौनो हरनोसै दे एसे मोजां न'खरनिफोर नायनो फैबाथाय। बिफायाबो गैला, बिदा सानैयाबो जेबो थाल गैया, गोरजियासो थाहैदों सानैबो। ओमफ्राय मादै जेनेबा माबायदि सेंग्रा नांगौ? माबायदि माने आरो माथो बुंबावनो, बिदिनो लोङि जायै मोनबालाय मोजां जागौमोन। बिदिनो खामानि मावनानै जाहोनो हानाय बेफोरबायदिबाबो जागौमोन आरो। दाथ' आरो साख्रिआवलाफोराबोलाय सोर लांनो बेखौ, महराबो बारा गैयाना, बेनिफ्राय फरायाखैबो मानसिया, सोर लाङो दा बेखौ। फरायनाय मोनबालाय लांगौमोन मालाय। दे दाबो चान्स दङथ', धोनि न'खरनि मोनगोनबो जानो हानाय खाफाल थाबा। मोनबाथ' मोजाङानोमोन र'। ओमफ्राय जेनेबा मादै सेंग्राया जुदि एसे बैसो जानायबा होमबानिया हरगोन ना हरा? जुदि न'आव गोनां आरो फैसा थाखा थानाय। हरगोन, मानो हरा, जुदि धोनिबालाय। फैसा थाखा थानाय धोनि न'खर, बेफोरबायदिनो न'फोराबो जुदि एकदम फाक्का, हरजायो। बोरायबाबो बैसो जानायबाबो माथोखाया आरो। 10-20 बोसोर गिदिर जाबाबो जेबो नङाहाय, उनाव समायलांनाय जायो हिनजावफोरखौ। मेरा तो किस्मत ही खुल गया रे, होमबा आंनो मोनसिगोन। मा? नोङो थालाखौ बुख्रुबनो नागिरदों? नाथाय मानो आब'? मोस्रोम, बे खोजानायनि थाखायनोथ' टिलुआ बेसेबा दुगा जाबाय दङ मिथिगौ ना? बेनिखायनो आं दिनै थाला सिफायनानै बे खोजानाखौ फबना दोनसै। नांला
ओरैनोबाबो जोंफोरो मोनखाया बे खजानाखौ जोंफोरनो नांखायाबो दिनै थेवब्लाबो बियो बे खजानाखौ मोननायनि थाखायनो बेसेबा दुगा जाबाय दङ रावखौबो सिनाय हायै जादों मिथिगौना जोंफोरखौबो सिनाय हाला बियो खालि फैसा आरो गावगायनि हिनजावखौल' सिनाय हागौ जा घटना जाबाय दङना सब बे खजानानि थाखायनो जाजोबदों नंगौ नंनाया आब' बिदि होननानै नोङो एसेबां थाखानि खजानाखौ नोङो फबना दोनसै आरो औ मोस्रोम आं बे खजानाखौ दिनै फबना दोनगोन बे खजानाखौ ओरैनोबाबो जोंफोर सानैयासो मोनदोंमोन टिल्लुआ मोनाखै थेवब्लाबो टिल्लुआल'सो लानो नागिरो थेवब्लाबो जोंफोरनो नाङा देनाय जोंफोरथ' भागोबो लायाखै बे मानसिया एसे मोजां जानांगौ ना मानो एसेबां दुगा आब' आंनिबा नोङो थालाखौ सेफायनाङा दे थाथोंसै बिदिनो लागिबा एबारो मोजां रायज्लाय न'आव फैबाथाय मोजाङै रायज्लाय अबावलाय खोथा मानिगोन दे बियो रायज्लायबानोथाय जोंफोरखौसो उल्था रायगोन माथो थेवब्लाबो आब' खजानाखौ नोङो लागिबा नोङो न'आव लांना दोनना आब' मानोथो फबना दोननांगौ फबबाथाय मोदायफोरासो लाबालाय नागिरनानै मोननाय नङा बेफोरबायदि फबना दोनबाथाय आंबा सानसेखालि उन्दैयाव 20 थाखा फबनायखौ मोननानै थासै मोदायासो लायो खोमाहाय कबिरफोरा थाथों कबिरा लायोना मोदाया लायोना फुदा लायो लाबाय थाथों जोंनो नांला नंगौ दिनै बे खजानाया जोंफोरखौ मददबो खालामदों मोजांबो खालामदों थेवब्लाबो बांसिन गाज्रि खालामदों टिल्लुआ बांद्राय धोनिखायनोथ' सिख्लाफोराबो उन मिथिगौ ना बेनि थाखाय दिनै लैथोसेयासो ब्रेकआप जाबाय मा बुंबावनो आब' दे होमबा नोंनिसो गोसोसै आरो माथो बुंबावनो ओमफ्राय नोङो हागोन मिथिला आरो हागोन ना हाया जेखिजाया अन्थाइ गिदिर लाबोदों आङो हाबा हाबाय हायाबा गैला आरो साबिखौथ' बियो गावगायानो लाबाय थायो लांखादोंसो बियो साबियाबो गैया अबाव दोनलांनो बेलाय लाजानो गिखायो बियो गियोथ' र' देनाय मोस्रोम दे होमबालाय दिनैबा हले आङो देख्रुबथारगोन देख्रुबनानै खजानाखौ फबना दोनगोन आं ओरैनोबाबो खजानाखौ टिल्लुआ मोनखायाखैमोन जोंसो मोनदोंमोन मोस्रोमजों आंजों नाथाय जोंफोर सानैया भागोखौनो लाया बे टिल्लुआल' दुगा बे खजानाखौ थानायनि थाखाय बिराद लेबेल जागासिनो ना दिनैबा हले देख्रुबथारगोन आं थाला साबिफोरखौ जाहोन दङ जमुना आगै बे थाला साबिखौ बुख्रुबथारनांगौमोन नाथाय आं हायासै आरे नाथाय मानो मा जाहोन दङ आब' जमुना नों मिन्थिगौ ना सानसे समाव जोंफोर बेसेबा गोरिबमोन नाथाय दा करोड़पति जालांबाय मानि थाखाय नों मिन्थिगौ ना जोंफोर माबोरै धोनि जालांखौ नोंसोर रावबो मिन्थिया न' ओहो बोरै धोनि जानाय आब' औ नंमारगौथ' आब' नोंसा बोरै एसेबां धोनि जालांनाय बोरै एसेबां करोड़पति जालांखो नोंसाथ' माइरं बायनोनो फैसा गैयामोन औ जमुना आगै जोंफोर आगोलनो मोजांमोन मोनजायाबाबो जोंफोर बोरै धोनि जादोंमोन मिन्थिगौ ना बोरै ओमफ्राय सानसे समाव दैबाना जायाखैमोन होनबा बेसेबा गिदिर दैबाना जानाया गोसोआव दंना गैया औ दं आब' बै दैबाना गिदिर जानायाव ना बाक्सुसिम खजाना बोहैबोदोंमोन जोंहानि न'आव खजाना माने सना आगै सना मा बाक्सुसे मानि अबेनिफ्राय बोहैना फैनायमोनबा बेखौनोथ' मिन्थिला जमुना आगै अबेनिफ्रायबा फैनायमोन मिन्थिला दे आरो बै खजानाखौ मोननायनिफ्रायनो टिल्लुआ बेसेबा दुगा जादों नङाबाथ' टिल्लुआ बेसेबा मोजांमोन बिदिसो धोनि जानायमोन होनबा आब' नोंसा आयु ओमफ्राय बे खजानाया दाबो दङ नै बे आलमारायावनो दङ नाथाय आङो दा बुख्रुबनोनो हाला मानोथ' बुख्रुबनांगौ आब' थाथोसै दे बिदिनो बे खजानानि थाखायनो टिल्लुआ बेसेबा दुगा मारा जागासिनो आङो ना बे खजानाखौ फबना दोनगौमोन नांलामोन आंनो अबेसे नंमारगौबो टिल्लुआ बेसेबा दुगा मारा जामारदों औ टिल्लुआ रावखौबो सिनाय हाला माथ्र' गावगायनि हिनजावखौल' सिनाय हागौ आरो फैसाल' सिनाय हागौ दाना बियो लैथोसेखौ थाङाखै होननायखाय न' लुगोननो मालाय गोदान न' हा बायनानै फैसा थाखानि आंखाल गैखायानो मालायबा नुदोंना ओरैबायदि लेभेल जालांबाय बे खजानाखौ ना बे टिल्लुआ मोनखायाखैमोनबो जों मोस्रोमजों आंजोंसो मोनदोंमोन ओमफ्राय दा बे खजानाखौ मा खालामगोन आब' बे खजानाखौ आं फबना दोननो नागिरदोंमोन नाथाय दा बुख्रुबनो हाला माथो आब' एसेबां जब्द बोरै बुख्रुबनो हानो दे बिनि साबियालाय बिनि साबियाथ' टिल्लुनि आखायावसो दं खोमा बे सानफ्रोमबो बिनि साबिखौ लाबाय थाखायोमोन गोमाजानो गिनानै गावनि आखायावनो थाखाबाय थायोमोन होनबा आब' नोंलाय मानोथ' बिसोरखौ लिङाखै लैथोसेखौ थांबाय होननानै मानो खिन्थायाखै रागा जोंनानै खिन्थाहराखै आङो खिन्थाला होनबा खिन्थाथ'वा आङो साननैसोनि उनावसो खिन्थागोन
आखायासो साबायलै जमुना नों हागोनबानो देख्रुब आं देख्रुबा दे आब' ओरैनोबा टिलुआ बेसेबा रागा गोसाखा आंखौ देख्रुबदों होनना मोनथिबाथाय आंखौ बुगोनसो अबावबा बुनो हायालै बियो आं देख्रुबनोनो हाला आखाया साजोब्बाय दे थाथोंसै दे आरो माथो खालामबावनो आब' धोनि जाथों दे बेनो नाथाय बिनादि लेबेलानो बांद्राय जागोन ना जाथोंसै दे आरो माथो खालामबावनो हेलौ आदा लैथोश्री बेफोरखौ मा खोनादों आङो नोङो सासे दाहोनाजोंसो हाबा जाहैबाय आरो बोरै भागौमोनखौ हा आरो नोंनियाथ' मोजां मोननाया गुबुनसोमोन बे दाहोनाखौ नों बोरै लोगो मोनखो अबाव लोगो मोनखो आदा आं मा होनना बुंबावनो देनाय आंनो खिन्थानाय नोङो मा जामारदों नों बेखौ बोरै लोगो मोननानै बोरै हाबा जानो ओंखारखौ बुंनाय आदा नोङो आंनि काहिनिफोरखौ खोनासंबाथाय आसरित जागोन देनाय बुंनाय आं खिन्थाया दे आइनो आदा आइनो खिन्थामारनाङा दे कसम होननाय कसमलै खिन्थाया दे माबोरै मोनखो नों भागोआव बेखौ बुंनाय आदा आं जायखौबा मोजां मोनोमोन ना बै सेंग्राया गुबुन रावबो नङा बिबारि बाजैनि फंबाय टिलुसोमोन नोङो टिलुखौसो गोसथोयोमोन नंमारगौना नंमारा लैथोश्री नंगौ आदा जेब्ला नोङो बिबारि बाजैखौ मोजां मोनदोंमोन बेनि साननैसोनि उनावनो जोंफोर सानैबो मोजां मोनलायदोंमोन फार्स्ट टाइमाव आं मोजां मोननो नागिराखैमोन बेखौ उन्दैखाय नाथाय बियो आंखौ ब्रा मोजां मोनदोंमोन जोंफोरनि मोजां मोननाया 7 बोसोरनिबो बारदोंमोन आदा बापरे नोंसोर सानैनि मोजां मोनलाया दिनै 7 बोसोरनिबो बारबायमोन थेवब्लाबो जोंफोर इसेबो मोनथिनायानो थायाखैमोन एसेबां सैथान नोंसोरो आरो लैथोश्री बियो मोजां मोनबानो नोंबो मोजां मोननांगौ नामा नों मानो मोजां मोननांगौ बिसोर मोजां नंखाया बिब'आबो बिदि फंबायाबो दा नै बिदि ओंखारबायना नोङो गुबुन सेंग्रा मोनाखैमोन नामा बेखौसो मोनदोंमोन नोङो मोजां मोननो सरि आदा आंना गोरोन्थि जादों थेवब्लाबो टिलुआ आगोलै बेफोरबायदि नङामोन जेब्लानिफ्राय बिसोरो धोनि जादोंना खोजानाखौ मोनदों बेनिफ्रायसो टिलुआ बेसेबा गाजा जादों लेबेल जादों दा बियो जायखौबो हाबा खालामदोंना बियो बिखौ लबावसो मोजां मोनदों लभियासो बियो धोन सम्पतिफोरखौ नुनानैसो बियो हाबा जादों बेजों आं आसरित मोनबाय दे लैथोश्री नोङो टिलुखौसो मोजां मोनोमोन दै ओरैबायदि असभ्य बिसोरो मोनथिगौना बिब'आथ' बिब' बिनो दा फंबायाबो बेफोरबायदि ओंखारबाय नोंखौ 7 बोसोरनि बारा मोजां मोननानै दिनै नोंखौ थखा होबाय साला बै बिबारिखौथ' आं आरो रागासो जोंसिनबावबाय दे जालांबाय आदा आं बेफोर खोथाफोरखौ दिहुननो गोसो गैयामोन बै बिबारिखौथ' आं ओरैबायदि माने जोंबायना दिनै बिनि थाखायनो जाजोबदों बेफोरबायदि बिनि थाखायनो आंनि लाइफआबो बरबाद जाबाय आरो नोंनि लाइफआबो बरबाद जाबायानो दे नोंनियाबो जुदि जानो गोनां हौवाया दाहोनासोबा आरो बे दाहोनाखौलाय नोंलाय अबाव लोगो मोननाय हा नोंनियाबो हौवायानो जोबदोंमोन नामा टिलुखौ मोजां मोनलाय नै आरो सोरबा दाहोनाखौ मोजां मोनलाय सोर बे दाहोनाया अबेनि आदा रामोनदासो बियो टिल्लु लानियाव दाहोना थाहैया मा टिल्लुनि दाहोनाजोंसो नों थांनो मोनबाय औ आदा टिल्लुआ जायबा सिख्लाखौ हाबा खालामदोंना बियो रामोनदानिनो बिनानाव असे बिनानाव आइया आदा आयानो बुंबायना नों न'आव फैनांला नोंखौ न'आव फैबाबो लाखिला होननानै सोरबा हिन्जाव थैजानाय बेरायना थानायफोरा लाखिबाबो थादो होनना बुंबायना आरो नोंखौलाय सोर सेंग्रा लांनो नोंखौ रावबो सेंग्रा लांनाय नङा होननानै बुंबायना आया आंखौ बेफोरबायदि रायबाय थानायखायसो आङो रामोनदाजों हाबा जादों रामोनदायाबो आंखौ हाबा खालामनाय नङामोन बियो आंनि दुखुखौ नुनानैसो हाबा खालामदों आदा नों मिथिगौ ना गावगायनि बिनानाव आंनि बयफ्रेन्डखौ सेना लानायखाय बियो जोबोद दुखु बिनि थाखाय गावगायानो बोरैबा मोननानै ओमफ्राय आंखौ हाबा खालामनो ओंखारबाय थेवब्लाबो आंखौ बियो सोंदों नों आंजों हाबा जागोन ना जाया होननानै आंबो आरो जागोन होनना बुंनायखाय दा जासिगोन हाबाया जेनेबा बियो सानो गावगायनि थाखायनो गासिबो जाजोबदों होननानै बिनानावा बिनिया सानसेखालि टिल्लुलानियाव आलासि जानो फैनायावनो बिसोर सानैबो मोजां मोनलायदोंनो बेनिखायनो बियो गावगायनि थाखाय जाजोबदों सानना लायो बिदि होननानै नोंबो राजि जानांगौ नामा आइया रावबो सेंग्रा लांला होनबानो मा नोंखौ रावबो लांनाय नङामोन नामा सेंग्रानि आंखाल गैयालै लैथोश्री मिथिगौ ना नोङो बेनिख्रुइ साबसिन सेंग्रा मोनगौमोन मिथिबाय नों गावगायनि जिउखौनो मा साना लादों हा नोंनिया मा जागोन दा फैफिनदो न'आव हाबा जानाङा आइयाथ' नोंखौ बेसेबा लिंहरगासिनोसो मिथिबाय आइया नोंनि थाखाय गाबगासिनो आदा प्लिज अन्नानै आंखौ लिंहरबाय थानाङा रामोनदाया दाहोनाखाय आंखौ हाबा जाजानो बादों आरोना दाहोनाबाबो मोजांथ' आदा बुहुद मोजां टिल्लुनिख्रुइ खामानिबो मावो ओरैनो थायाथ' मानसिया गासिबो खामानिखौनो रोंजोबगौ न'नि खामानिफोरखौबो रोंजोबगौ
आरो बाहेरा खामानिफोरखौबो रोंगौथ' आरो दाथ' हाबानि उनाव बियो खामानि मावनो थांखागोन ना ओरैनोथ' थायाना बियो आदा आथिं आखाइ दङ मावना जाहोगोन ना न' गैयाबाबो न'फोरखौ मालाय लासैनो लुगोन ना न'आलाय दङ थेवब्लाबो एसे फाहामनांगोन आरो थेवब्लाबो ना लैथोश्री थेवब्लाबो बाथ्रा दङ नोङो एसेबां गिदिर फरायनानै नों BA MA पास जालायनानै नोङो सासे दाहोनाजोंनो हाबा जासिगोन आरो जेखि जाया आदा आं डिसिसन लाखाबाय आङो रामोनदाजोंनो हाबा जागोन होननानै नोंसोर मिथिगौ ना आदा मैया आङो आइया असान्ति खालामनायखौ बुंदोंमोन बिनि सिगाङाव बियो आंखौ दोनहैनोबो ओंखारदोंमोन नाथाय आंनो थाङाखै आं मानो थांनो आं दा रामोनदाखौ मोजां मोनो रामोनदाया सासे जोबोद मोजां मानसि रामोनदा बायदि मानसिसो नांगौ आंनो नोंसोर हाजारखि आंखौ बुङा मानो नोंसोर हाजारखि आंखौ लाजि फोनाङा मानो नोंसोर हाजारखि आंखौ लिंहरा मानो थेवब्लाबो आङो थांला आदा हागौबा नोंसोर आंखौ निमाहा हो नाथाय आङो थांला न'आव आंना न'आ बेयावनो आं रामोनदाजोंनो हाबा जागोन रामोनदानि अनगा रावजोंबो हाबा जाया फस्थायगोनलै उनाव मानो फस्थायगोन दे आङो आदा मावना जाबानो मोनजायो मोनथिबाय मोजांल' जानांगौ मानसिया दे दोन आदा आरो आंखौ बार बार नोंसोर लिंबाय थानाङा आङो रामोनदाजों हाबा जागोन आरो हागौबा हाबायाव फै खालि दाहोना दाहोना होननानैल' नोंसोर मिनिबाय था बुंबाय था रामोनदायादि बेसे मोजां आंसो मिथिगौ दाखालि न'आव थांनो नागिरनायावबा आइया मा खोनासंहोआखैमोन दाबा आरो मा जाखांदों साला आंखौ फै फै होननाल' लिंबाय दङ बिहामजो सनालियाबा ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ ना रोङा सोंनायबो जायाखै र' सनालि सनालि बिहामजो सनालि ओजों फैलाय मायै आयै बिहामजो नोङो ओंखाम संनो रोंगौ ना रोङा ओंखामखौथ' संनो रोंगौ र' आयै नाथाय कुकारावसो रोंगौ माने माबायाव बारा मोजाङै रोङा आङो खान्थायाव संनो एसे बोरैबा जानो नागिरो मालाबा गोथां जानो नागिरो मालाबा आरो खामनो नागिरो गैलालै बेथे ए दे जेबो नङा दे बिहामजो आङो फोरोंगोन माने जोंहा आयै गेसावनो संनाय जायोना अरावथ' संनायानो थाङा जोंहा बेनि थाखायथ' मोजाङै रोङा ओमफ्रायलाय ना बेदरफोरखौलाय संनो रोंगौ ना रोङा ना बेदरफोरखौबो मोजाङै रोङा आं आयै माने आइया आंखौ संनो होआमोन ना आरो जोंहा आगोलो रुवाथिसो लाखियोमोन आङो ओंखाम आरो आलु दालि बेफोरखौल' सङोमोन जेनेबा ओरैनो मिरामिसफोरखौ रोंगौ आरो नोंजों फोरोंजागोन दे आं आयै फोरोंजाबाथाय आं रोंगोन दे होमबाथ' बिहामजो जुमाय संनायखौथ' नुफेराखैयानो खोनानो रोंनायखौथ' दोनथ' नङा होमबा ओहो आयै आं जुमायबो संनो रोङा जोंहा खिन्थु जुमाय सावो दे बिहामजो नोङो जुमाय सावनायखौबो फोरोंना लानांगोन नाङा दे आयै जुमाय सावलायनाङा माखौथ' आरो जुमाय सावलायनांगौ आयै जुमाय सावनायनि जेबो गोनांथि गैला आं खामानि मावनो थांगोन ना आयै आं थानायाव नोंसोरलाय मानो एसेबां खस्थ' मावनांगौ दे ओहो रामोनदा आङो सोलोंजागोन मानोना गासैखौबो रोंना थानाया गाहाम आङो आइनिफ्राय गासिबो खामानिखौनो सोलोंना लागोन ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय जुमाय सावनायनिफ्राय माइ गायनायनिफ्राय खैथा फुनायनिफ्राय गासिखौबो सोलोंना लागोन आङो दे बिहामजो आं गासैखौबो फोरोंजोबगोन नंमारगौथ' आरो बिहामजो गासिबो खामानिखौनो रोंना थानाया मोजां रामोनदा नोंलाय आरो मानोथ' बादा होयो मालाय बिहामजोआ आंजों फोरोंजागोन ना दे आंलाय आरो माथो बुंबावनो ओमफ्राय रामोनदा नोङो खिन्थु आंखौ अमा बेदर दाउ बेदर संनायखौ फोरोंनांगोन दे नोङो बेदर संनो जोबोद गोरोंथार जागोन दे ओमफ्राय नोंसोरनोबो गेसखौ बायना होनांसिगोन र' नोंसोरबो आरो बेसे बनजों संबाय थानो नङा होमबा आयै दे बायना होबानो जाबाय आरो दा बिहामजोआबो उन्दैनिफ्रायनो अयभास गैयाना अराव संनाय औ आयै अयभासथ' गैया आरो आं न'आव बांद्राय खामानिबो मावामोन नाथाय दा आं मावगोन आयै दा आङो हाबा जाबालाय मावखानांगोन ना नङा होमबा आरो गेस लाबबाबो आं गेसावनो गासैखौबो संजोबा आयै अरावबो संनांगोन औ नंगौथ' आरो बिहामजो आयै मायबाफोर खामानि मावनांगौबा दा नांथ'ला दे बिहामजो दा ओंखाम जाखांनानै थोरसि लथाखौ सुबानो जाबाय रोंगौ ना रोङा सुनोलाय थोरसि लथाखौलाय सुनो रोंगौ र' आयै नाथाय आङो खान्था साराय कुकार बेफोरखौसो सुवामोन नाथाय दा आङो सुगोन आयै दे जागोन दे बिहामजो सुनो हागोन थां होमबा बिहामजो दसे मबाइल नायनो बालाय ओंखाम ओंख्रि मोनगौ मानि दे होमबा आयै
गथ'आलाय मोजाङानो र' आबा। मोजांखायनोथ' लाबोदों आरो आङो। ओमफ्राय आबा न'नि मानसिफोरखौसो खबर होनांगौमोन ना। औ नांथ'ला दे आयै। हा मानो नांथ'ला खबर होनांगौ। नाङा दे आयै न'नि मानसिफोरा एसे असान्थिबो खालामनो हानाय। ए होमबा नोंजों हरनो गोसो गैयामोन होमबा बिमा बिफाया? मिसाखौलाय माथो बुंबावनो आयै। औ न'नि मानसिफोरा बारा मोजां मोनाखै आंजों फैनायखाय। ए बिदिसो होमबा खोथाया। होमबा दा मा जागोन? हाबानि उनाव खबर होनोसै। बिमा मोना असान्थि खालामनायखायनोथ' आं बेखौ दोनहैफिननो नागिरदोंमोन आयै। नाथाय बियो थांलानो। गाबसोगारदोंसो आङो बेफोरबायदि बुंनायखाय। हा नोंहालाय मानोथ' दोनहैनो नागिरनाय गथ'खौलाय? बिमा बिफाया असान्थि खालामबाथाय नोङो दोनहैनांबाय आरो लाबखाबायानो। औलै आयै। नांला दोनहैनांला। मा आंग्ला मांग्लां सानो नोंलाय लाबखानाय गथ'खौनो। आरो मोजांथ' गथ'आ मोजां मोनदों आङो। ओरैनोबाबो आंनो बिहामजो नांखागौ जादों। आरो मोनथिगौना आबा आजिखालि खैनाखौनो नागिरना मोननो नागिरा। नंमारगौ नंनायालाय।